Hello guys, welcome to Janda Paglay. Tuh lari mandi, Janda Paglay beri fungsi morning. Omnar nah hatai manji, fuga manji. Omnar nisar gas ku murah estimnya jas. Sorry talai bay. Ane idap jibar bar yopi lebe yang nikat denau. Mana nari pun bah. Pagla abaji sumaina akasi bakasi bibar bibar neng bibar mana bar beri sikiri ke orai bidai cemne. Mana sauri lingdang mari mun ko. Mana nu mendeng naleh agormen ni. Ni beri sauri erna. सावरि लेंबाय आनै जोंनि बिमानै मादै बिसोर सानैखौ सावरि लेंदां सावरि माबादा आरोना नै बिसोर सानैखौ बेदर जानो लुबैदों नामा ओंखायनो सावरि लेंदां आदैमोन माने जान्दा फाग्लाया बिसोरखौ सावरि लेंदों न' मोनदों नालाय जान्दा फाग्लाया गभार्नमेन्टनि बिसिडिसिनि ना माने बिबार नों बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ अराय बिदै सोमनो आदैमोन बादो बावखुंग्रि हाजो गाखोनाया फैथारसै जायहा दंजायो बेहा लागायदोलाय होदोलाय बेहा मालाय बिन्दासनो आखाइ हमै गाखोलांदोलाय जा गैजायैफ्रा नायदो थैस नै दाना अमाफ्राबो जरा जरा थालाग्रा जालाजोब्बायलै दुफां बोथोरा माला सफैयो जाखो आदैमोन बिराद जालियो आरोना माने आयदा माने दिनै ब्लग खालामनो बिराद गोसो जादों आं हाथाय मानजि समाव आदैमोन माने हाथाय मानजिनाय समावसो ब्लग बानायनो हाथाय मानजि समाव आरोना ब्लग बानायनो गोसो जादों आं गाइसमोन आदै गस्लाया सुद' बे गस्लाया सुद' फैसा मोनसिगोन गस्लाया सुला साफुन लायसै आं साफुन निरमा लायसै गस्लाया मोजां सो फैसाया दाख्लै 200 लाखानाय दंखायो ओइ लायाखै हरथाम बार 200 लानाय दंखायो बेहा माने दखानाव आदैमोन निरमा लायनाय दा बिनानावखौ सुनांसिगोन बिबार आंना बिनानावफ्रा सुनायाव आरोना आदैमोन ओमफ्राय थाखा फैसासो लायो देन्जारखा उफाय गैया होनांगौना ओरैनो मावहोखाया आं बिनानावफोरखौ माने फैसा होखाया आं इसिबां अनो आं बिनानावना आंहा रावबो गैखाया बिनानावफ्रा बिसोरनि अनगालाय सोरथो दङ नङा आदैमोन लागाव आदैमोन आं आयंमोननाव फैबाय आयंआ लोमजादों नामा जों बेखौ नायनो आरो आं मोनसे बुस्थु आदैनि बेरे दंलै बेयाव अमा बैसायाव जानांगौ जाहैबाय नैबे बेरेखौ अमा बैसायाव औ आनै अ मबाइल गोदान आनै मा सिमालाया हा आंजों रायलायनो नामा खामानि दं ओ बाय मा खालामदों नै बेयावनो आयं मा खालामदों हा थैहांसो आयै लोमजादों नामा लोमजादों हाबा बायहोबानो बुस्थुआ दानो थैथ'नाङाब्रा माने हाबा जानांगौ एसे मोसानांगौ हाबायाव इन्जय खालामनांगौ नङा ओमफ्राय बे गेसानो नामा नोंनाथ' नों आयुर्वेदिकखौ लायासै नालाय बे गेसाथ' नोंनाव जावले जाबाय थायो ओंखायनो नों आयुर्वेदिकखौ लानांगौ मिथिबाय बेंथारो नामा मैयानि मालानिफ्राय बारा जाखो लोमजानायालाय दाख्लैनिफ्रायनो दे हामगोन दे जिखुनु जाया हाबा जाथारनांगौ नङा हाबाया जाथारखानोसै ना बांद्राय गोबाव गैला सोर ब्रादारा बेयाव रायलायगासिनो दङ मेङो नामा एवनो गोनो नामा मेंथारो नोगोनो बेगना रुजोब्बाय बुरिबायना खय बोसोर जाखो 100 बोसोरनि बारबाय नङा बेयाव बुरिया जायो सुगामे ना मेरा लाखाबाय नै मोननै बायाव दङ नेरमा मोननै लाबोखाबाय आदै मा खालामदों हानजाम्बा साला आंनि खोरखिखौ खुसिजोब्राया नोंसोरसोना बे जा दं गस्ला बेयावनो जोब बेखौ जा दं सिब बेखौ गानला नैबे बिसोरखौ गानगोन बेखौ गानगोन बेखौ नांला बे लेथ्रा जाबाय गारजोबदो बेखौ मोजांखौ बेखौ नांगौ माबासो गस्लासो
बेबो आंनि भिडिअनि थाखाय मोजां बे मुजियाबो सुजोब बै दामिया हाजो गाखोनाय फैलायखौ गाननांगौ नङा मोजाङै सु मा सुब्रा जाखा मोजां सुनाया अबाव संगोन नोंलाय बेयाव ना बेयाव बेखौ नांलालै बेखौ गावदो मानो नांबावगौ सोमबाय आरामै सोमनानै दा नागिरबाय बिनानावा दा बैयाव गथ'फोर माबा गेलेदोंनोलै गोदोनि मा बुस्थु गेम बेबा नायनाय नां माने मा गेम बियो दिन्दार माया मा दे जो साफुनांला मा सोमदो एसे मोजां दासिबनो mana gini naik dong seklaper begini ya hagla beras seklaper nih ya hah henjau putih sama apa gini bau nih sir mas vital mana betul nih beden jar halo kok ani sini manci mak gotla ko mana nangon mulai tuh dah ha ma जेनेबा मा सेल मारैहाय मारै मडेलजों गस्ला नांगौ मा मडेल ना गाबावनि नाम लिरला होजोबनांगौ मा नाम लिरनांगौ जेनेबा आंनि मारै मोजां बिजाबा मारैथो मोनगोन नोंसोरला गस्लाखौलाय जेनेबा ओमफ्राय आंनि पिकचार थानांगौ नामा जेनेबा आं जौ लोंनायनि पिकचार थानांगौ जाहैबाय गस्लायाव बिसिनो गस्ला होनांगौ दं आरोमोन ना साबेसे मोनलाय नोंसोर बोथोरबो दंमोन नामा 1 2 3 सारे पास सय दे जायखिया होफैगोन आं माला नांगौ जिखुनु जाया थाबै नांगौ नामा ओमफ्राय दा मा खेला गेलेनो नागिरदोंमोन नोंसोर आयौ हामालै बायमोन हिनजावफोरजों मानो खै गेलेनांगौ आयौ बिराद फाग्लालै बे हिनजाव एदावनो आंना भाया जामालै ददा बेनि नामा ददा नोरै लाखा बे जाम्बासो नोरै बिटिएससिपसोलै नै मेन्दालबो दं दियार नाब्ला दङ आयदै माने आंनि माबाजों गस्ला नांगौ होनो आरोमोन बिदिखौ मा होनो आंनि पिकचारनि गस्ला जेनेबा आं जौ लोंनाय गस्ला आंनि नामै गस्ला नांगौनो माने गोदो फेसबुक पेजाव बिसोर फुरा माबा खालामनायमोन ना सापर्ट खालामनाय आंजों आंनिनो आगदा आखिनि मानसि बिसोरो गासिबो आदैमोन दा बिसोरनो गस्ला बायदिसिना नांगौनो दा एसे फैसानि एसे खमि जादों आंनावबो फिसानो ओंखायनो दा एसे लेटआव होनोसै र' आदैमोन जागोन आं माला सानो जेनेबा इउटुब चेनेलनि आंना बार्थडेया माबा 20,000 बार्थडे खालामगोन केक हागोन आंबो आदैमोन आराजों दा जानथाया मिजिं थिनानै थाबाय माला थाबैनो नोंसोर 20,000 खालामनानै होदो आदैमोन अननानै बांद्रायबो नांखाला आदैमोन दा जिखुनु जाया बेफोरखौ बारो गस्लाया सु नोंहा फैसा मोनबानो जायो नोंहा फैसा मोननानै बेनिफिट जाबानो जायो जेबो खोथा गैया बेयाव नोंहा फैसा मोननानै बेनिफिट जाबानो जायो दा जिखुनु ब्लगारथ' बेनो जाहैबाय आदैमोन मानो होननानै बुङोब्ला दा आं ओरै बेरेफुंजानि ब्लग बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा ब्लगाथ' बानायखांबाय बानायनानै दा बेयावनो फोजोबसै बायदि मोनबाय आङो बुस्थुखौ ब्लगखौ आदैमोन बे फुख्रियाव खुसिया दङ दंनाया बिरादनो ओमफ्राय दा बिनानावा खस्थ' मोनबाय हाजो गाखोनायाव जिखुनु जाया दख'ना गांसे बायलानानै होबाय आं दख'नाखौ नांमारगौ हा मारै बिबार ब्रेन्ड खय हाजार लायो बिबार ब्रेन्ड नालाय हा खय हाजार लायो बे आदै सिख्लाफोर बे बिबार ब्रेन्डनि दख'नाया मा सिबां लायो बेखौ कमेन्टआव खिन्था हरनाय एसे माबा बिबार ब्रेन्डनि गस्ला नांगौ माबा दख'ना नांगौ जाहैबाय खय हाजार लायो र' बिबार ब्रेन्डनि दख'नाखौ नायनाय नाङामोन जिखुनु जाया भिडिअआ बेनोसै आदैमोन माने बेयावनो दोनथ'नाय जालायबाय आरोना आदैमोन